रुटि 10 थाखानि नुबा बेसेबां गुवार गुवार जोंना माथो 10 थाखाल' जाबाय जाबाय ओंख्रि थोंख्रि गासिबो फ्रि गोजा नायदो नै बेसेबां गिदिर गिदिर रुटिया 10 थाखानि ओमफ्राय सोरबा रुटिखौ जायालासिनो ओंख्रिखौ जानानै थांबालाय जाजायो जाजायो ना अरा फाग्ला 10 थाखानि रुटि बेबायदि जेराव मोनजाया खालि क'क्राझार रेस्टुरेन्ट माबा जोंनि जाखाव रेस्टुरेन्टाव मोनजायो मिस जाखाव बावल' मोनजागोन 10 थाखानि रुटि एफा गुवार गुवार उदै बुंलायखायो गांसेनि फाग्लासो जाफैदो लोगोफोर आदैमोन मादैमोन बाजैमोन आदामोन आरो फंबाय बिनानाव बिथांमोननिसिमबो खावलायहरनाय जाबाय नागासिनो जे सार कुकमेन बिनि मोखांखौ खिथाथ'नो हानाय नङा अन्नानै आंनि मोखांखौबो नायनो दालुबोथ' आं लासैनो खिथालांगोन माने जास्ट चेनेला गोदान ना बेनिखायनो लाजियो आरोना एसे खिथागोन जे आं खिथानायखौ जेबो नङा उनाव लासैनो खिथालांगोन नागासिनो जोंना बिथाङा रुटि 10 थाखानि एफा गुवार गुवारनि जाफैदो लोगोफोर जोंनि जाखाव रेस्टुरेन्टाव अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो जायनो आंनि साबस्क्राइबारफोर दंना बेखौ आं एसे फ्रियाव जाहोनो नाजागोन एबा जाहोगोनबो आङो डिसकाउन्ट होगोन आरो जोंनि बे जाखाव रेस्टुरेन्ट मिस जाखाव रेस्टुरेन्टाव जाफैबा डिसकाउन्ट मोनजागोन रुटिनावबो मा मोनजायो जोंना आसार होगोन साटनि होगोन सामब्राम बानलु 10 थाखानि रुटि ओंख्रि आरो रुटि फ्रि थेंक इउ ओरैनो ओंखाम जानो नागिरदों माबा होसोग्राया माबासोग्रा नङाब्रा सलमान खान सरि फंबाय सरि दे सरि सलमान खानसो बावदोंलै फंबाय आलु भाजा रेडि जाबाय दालि रेडि लाब्रा रेडि गासैबो रेडि जोबसै जोंना कास्टमारफोर बाहायनांसिगौल' आरो संगासिनो रुटि 10 थाखानि रुटि हेलो गुड मर्निं गाइस नुबाय जोंना 30 थाखानि आलु परता बेसेबां गिदिर फाग्ला जेबो जायाखै बि सामब्रामा गिदिर ना जेबो नङा इयो हरदो नुबाय बेसेबां गिदिर थावायानो बुजोबो बिदिबो नङा र' हले आं होनो हले भिडिअ बे बानाय न' जास्ट इउ 1 सेकेन्ड फाग्ला बायदि गिदिर खालि थावाया बेसेबां गिदिर ना ट्राइपेना बेजों समानखागोन 30 थाखानि आलु परताया गंनै जोंना सेसा माबाया दाउ बयलार होसोग्राया फाग्ला साहा फुदुंबावो दाउ बयलार खामबोथिङाव नङाबा दाउ बयलार होसोग्रा आलु परता 30 थाखानि बेबायदि जेरावबो नङा अनलि जाखाव रेस्टुरेन्ट क'क्राझारावल' मोनजागोन बेबायदि आलु परता 30 थाखानि जेरावबो मोनजाया डाइरेक्ट लिरना होनाय आं मा बुंनो फंबाय साहा जाबाय जाबाय गोदैया जाबाय मा जादों बिथाङा जालालै आलु परताखौ बोरै बानायो बिनि प्रसेसखौ आं खिथागासिनो नोंथांमोननो आंनि भिडिअखौ नायबाय था गासिबो आइटेमखौ आं खिथाजोबगोन बोरै बानायो मा बानायो बे जोंनि जाखाव रेस्टुरेन्टाव बेनि प्रसेसखौ आं गासिबो खिथाजोबगोन अन्नानै नोंसोर भिडिअखौल' साबस्क्राइब खालाम शेयार खालाम प्लिज आरो जोंनि जाखाव रेस्टुरेन्टाव जाफै अन्नानै बयबो बिराद खम जोंना गासिबो रुटियाबो 10 थाखाल' आरो आलु परतायाथ' बेबायदि जेरावबो मोनजाखानाय नङा हाजार दे अब्ला आं खिथागासिनो ब्रिफ प्रसेसखौ आलु परताखौ बोरै बानायो बोरै मा खालामो आरो रुटि नानाय गासिबो सावमिन आं गासिबो खिथानो नाजागोन लासैनो आरो रुटि फैबावबाय नै 8था पेकिं मिथिबाय हिमालया कास्टमारनि बियो हिमालया कास्टमार आलु परता जाफैदों बेनो बरिया हिमालया नुबाय माला लानो हागोन बिदिखौलाय सन्थिगौ